जोंनि फाइटिंआ जोंनि बुंनांगौ खोथाया जाहैबाय इउपिपिएलनि सायाव जों बुङो आरो लकेल ट्रेक्टर पार्टी आरो एबसु बिथांमोननिसिम जों बुंगोन जे नोंथांमोनहा एथ' जुदि केन्डिडेट होलायनो हायै जुदि पार्टी बेयाव खालामदोंब्ला पार्टी खालामनायनिख्रुइ पार्टी खालामिया साबसिन थाखा फैसाजोंल' सब किसु डिलिं जुदि सानदोंब्ला ना माबा मोनसे दङ बे नोंथांमोननि खोथा जिखि जाया मानो जे केन्डिडेट होनो हानांगौमोन लकेल होनो हानांगौमोन नै बेखिनिखौ जों बुजिदों जों जेसेबां जयनिं खालामदों बे जयनिं खालामनायनिफ्राय 100 जनाव सानैल' साथामल' बेक जादों जोंनिफ्राय जोंनि निसिमानि थाखाय बियो जोंनि थाखाय फेक्टर नङा जेसेबांखि थाखा फैसा गारा मानो बे बालाहामायाव दै लुनाय बायदिल' जागोन बिनि फैसाया जेबो खामानि होनाय नङा आरो बियो गावखौ बरायनाय समाव गोबां जायगायाव गोबां खोथा बुंबोदों माने बै भबानिपुर मानिपुराव बिथाङा बुंदों जे जेम्सआ फैयोब्ला बेखौ होसोहरनांगौ बे खोथाखौ बुंदों बे पइन्ट मोनसे बेनिफ्राय खुंख्राजरायाव जेब्लानाखि बरायो रायजोफ्रा बे समाव बियो बुंदों जे राङिजरा फरेस्टखौ जेम्सआ देरहायोबा होगोन माने एभिक्सन खालामगोन बे खोथाखौ बुंदों आरो हिन्दु मानसिफोरखौ ब्रह्म बाथौफोरखौ बियो सैया होननानै बियो माखासे पइन्टफोरखौ बुंदों आरोखि दा सासे एफा गिदिर मानसि जानानै सासे इएम जानानै गावसोरखौनो बिराद गिदिर लिडार सानो खिन्थु बेबायदि धोरोमनि खोथा बायदिसिना सोनाय आरो नंखाय बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आं बिथांखौ खावलायदों आरो लोगोसे धोरोमनि खोथा थांनाय बारावबो बै एमपि इलेक्सन समाव बे मुसलपुरनि मा नाममोनलाय बे राकेश बेबो बुंदों जे माने ख्रिस्टानफोरखौ पकेटाव लानानै बेरायो होननानै बे खोथाखौ बेबो बुंदों सेम खोथाखौनो बिसोरो धोरोमनि सोबाय थायो निसिमाव आरो धोरोमनि खोथा बुंदों जों जेसेबांखि बुङा मानो जोंनि जिनाखि नागरिकफोर बे नागरिकआ जोंनि अस्तित्वनि खोथा दङ बे अस्तित्वखौ जोङो बासायनानै लाखिगोन बेबायदि रोखोमै फात्तान मोननाय नङा बियो गोबां जोंनाव साइलेन्ट भट दं आरो गोबां आङो बिनाव मानसि सोहरबाय गोबां मानसि सोबाय आङो दिनै फैफिनबाय माखासे बेबायदि आरो बिनाव बिराद दंबावो इयुथ्सफोर दं जेसेबां होयो आरो पाब्लिकफोरखौ लागायजोबनाय जाबाय माने बिनाव मानि एफाराब खौथि थाखा दं एखनब्ला 15 कौटि बाहायनोनो एखनब्ला 20 कौटि बाहायनो होनदों बबेनि फैसा मानि फैसा बिलाय बिथाङा 5 बोसोरनि सिगाङाव मा दंमोन मा मावदोंमोन एनडिएफबि समाव थानायावथ' एनडिएफबिफ्राथ' बिदि थाखा फैसा खामायाखै दिनैहाय आन्दलन जोबनानै सुक्ति जाखांनायनि उनावबो गोबां मानसिफ्रा जे कम्पेनसेसन बे कम्पेनसेसनखौ बेखौ मोनाखै एक्स ग्रेसिया सोरबा मोनाखै बेबायदि जोङो खोनाबाय थायो निउसफ्राव दुखु मोननाय फोरमायदों बयनोबो होजोबनो हायाखै बिथाङा 5 बोसोरल' माखासे डिपार्टमेन्टनि इएम जानानै इसेबां जे थाखा गारनो नागिरदों आरो गारदों आरो सोरनाव थाखाफ्रा सफैगो जों बेखौ मिथिगौ आरो बिनिखायनो जोंबो निसिमा ब्लक हिसाबै मोनसे पलिसि लादों पलिसि लानानै बिथांमोनाव फैसा बिनानै जानायनि मानसि हगारदों जों मानसि हगारदों बेसेबां बिनानै जायै जा बे जोंनिनो फैसाखा रायजो राजानि बिटिसिनि फैसा बेखौ जायानो हायो पलिसि खालामनानै जायो जा मुस्लिमावबो जों बेखौनो बुंदों बर'आवबो बुंदों राजबंशियावबो बुंदों माबा गुरखाफोरनावबो बुंदों जेरावबो जों बे खोथाखौ हगारनानै होबाय पलिसि खिन्थु सोर थांदों सोर गानफ्लाहैदों बिथांमोना फात्ता मोननाय नङा जोंनि टेकनिकखौ निसिमाया गोदोनिफ्रायनो दावहारु जायगा एबसुनि समावबो जोङो फेमासखा एबसुनि समावबो बड'लेण्ड आन्दलनाव जांख्रिखांनाय बिएलटिनि समावबो जांख्रिखांनायखा एनडिएफबिनि समावबो जांख्रिखांग्राफोर दङ एनएलएफबिनि समावबो जांख्रिखांग्राफोर दङ बेवहाय नेसनेलिज्म मोनसे जिखि जाथियानो जाया मानो नेसनेलिज्म मोनसे निसिमाया माने खस्थ'जों भुगिनानै थानायखाय गावनि मोन्थायखौ जुजिनानै जाग्राखाय माने जोङो बिपदनि समाव निसिमानि जों बयबो बिमा बिफा बिदा फंबायफ्रा जिखि धोरोमनि जाया जिखि धर्मनि जाया मानो जिखि जाथिनि जाया मानो जों खौसे बिपदनि समाव गोबां पलिसि जोङो लादों बे गोबां पलिसिनि समाव आं दिनै बुंखावना होबाय बिथाङा गोबां थाखा फैसा गारोनो जोंना माखासे केडारफ्रा फैफिनजोब्बाय पलिटिकेल केडार बे माखासे जायखौ जों सोहरदोंमोन बिथांमोनाव जों लाबोफिनजोब्बाय माखासे फैगासिनो दं खमसेखम बिदि बिराद गोबां दं माखासेखौ सेक्रेटखौ आं बुंथ'जोबला उनाव मोनथिबाय थागोन
बिनि फैसाखौ जेसेबां हायो रायजोनि फैसाखा नालाय बिनि फैसाखौ जों रायजो राजाफोरखौ माने बिनानै जाहोगोन जोङो। थारमाने नोंथांनि बुंनायजों जों बुजिगोन नामा जे बिथांनाव जइन जानाया ओरैनोसो जइन जाफ्लायदों? ओरैनो फ्राय ओरैनो बुंथ'लासो ओमफ्राय ओरैबायदि खालामदों जे माखासेफ्रा बे सैथो खोथा ओरैबायदि खालामदों जे गावसिनि जोंनि सानैसो दङ बे सानै साथाम दं बिथांमोनखौ लानानै थांदों बिनिफ्राय लानानै थांदों गावसिनि मानसिफोर फेरेंगा बिथाङाथ' सिनायाना रन्जित बिथाङाथ' सिनाया जे सोरनि सिमायाव एक्जेक्टलि साबसे दं बियो ब्लकनि मानसिफोरखौ गावनि इउपिपिएलनि ब्लकनि मानसिफोरखौ बे सिनायजोबा प्राइमारिनिखौ सिनाया बियो उमेना सोर मावो इउथआ सोर मावो फेरेनाव सोर मावो बेखौ बे सिनायजोबा मानोना बे बिराद गोदान आरो ओरैबायदि दुखु मोननानै दं बिथांखौ माबा मोनसे खामानिनि थाखाय थाङोब्ला नों बबेनि निसिमानि नों निसिमानि आंनाव मानो फैदों निसिमानिथ' बेवहाय आंनाव जायगा गैया बे रोखोम होननाय बर'दिन बैसागु जानो फैसा बिनो थांनायाव ओइ बै अमा बुरिखौ बुथारनानै बिसोरनो फैसा रानना हरनाय बेफोरबायदि न'निफ्राय ओंखारै बायदिसिना समस्या लेन्डनि समस्या आसाम मालानि लानानै समस्या लानानै थानाय न'निफ्राय ओंखारा 30-40 जन 50 जन बिदि थांनाय समाव न'निफ्राय ओंखारा रायज्लायदेरा बे रोखोमनि दा देरहाखांनायनि उनाव बियो आरोबाव माबायदि खालामगोन नैबेखौ जोंनि रायजो राजाफ्रा अट'मेटिकेलि सिङाव दं साइलेन्ट भट जोंहा गोबां दं आरो बे बिपदनि समाव निसिमानि रायजो राजाफ्रा इउपिपिएलआव थाया मानो बहाबा थाया मानो सोरबा थाया मानो खिन्थु भट होनांगौ समाव नांगौलाव होगोन बेखौ जेब्ला रिजाल्ट मोनगोन रिजाल्टनि समाव बिथाङा मोनथिगोन। दासिमाव नोंथाङा बेसेबां अनुभव खालामो बेसेबां डिफारेन्सआव देरहागोन बिथांजों? थांनाय बारावथ' 3000मोन दाथ' आङो 8-9 डिफारेन्सआव देरहानायनि बेखौ नुदों मानोना गोबां दिनै बिजेपिआबो टिकेट गैया बिजेपिआबो टिकेट गैयै हिसाबै जायगानि केन्डिडेट नांगौ बिना गयारि बिथांखौ होयोमोनब्ला आंजों कम्पिटिसन जाबावगौमोन सोरबा लकेल केन्डिडेट सोरखौबा होयोबाबो आंजों कम्पिटिसन जागौमोन बे 2000-3000 डिफारेन्सआव थागौमोन आरोखि खिन्थु दाथ' बाहेरानि केन्डिडेट जोंनावथ' लेखा गोरों मावनो हायैनोथ' गैयामोन इउपिपिएलआवबो ट्रेक्टरावथ' बिदिबो गैया गोबां दङमोन खिन्थु मानो होआखिसै बेफोर मोनसे गिखांनाय दं माब्रैहाय बोरैहाय जोंखौ आलु बस्थाफोर बायदि गय बस्थाफोर बायदि माबा मोनसे बेसाद बायदि बायलाय फानलाय माखासे लिडारफोरल'सो थाखा फैसा मोनजागोन खौथि डिलिं जादोंनो बेसेबां डिलिं जादों बेखौथ' जों मिथिया दिनै जोंथ' जोंनि रायजो राजाफ्रा बेखौनो बुंदों माने बिजनेस मानसिखौ दिनै भटनि गेजेरजों बिजनेस जायगा फैसा खोख्लैनानै दोनजोब्बाय बिसोरो हर सान मुहुर्त समाव रानगोन जोंबो थोनदों जा बेसेबां मोननो जा जोंनिफ्राय पारमिसन दं खिन्थु भटआ नांगौल' गोलैनांगौ जायफ्रा जानो उसुबिदा मोनो बिथांमोना दाजा जाया जानो उसुबिदा मोना बिथांमोना जा मानोना बे बिटिसिनि फैसा रावनिबो नङा बेखौथ' हमनो हाखायोना 5 बोसोरनि सिगां मामोन दिनै मानो एफाराब बेसेबां बबेनि थाखा मोनखो बेथ' इलिगेल एन्टि कारापसनाव बे गोग्लैगोन बेखौ आङो प्रसासनखौ खावलायदों जोंनि इलेक्सन कमिसन बेखौ आङो खावलायदों जे माब्रैनि एसेबां थाखा फैसा बबेनि मोननानै गारनो हाखो बबेनि फैसा बिलाय बेथ' रायजो राजानिसो फैसा पाब्लिकनिसो फैसा दा बिनिखायनो आङो प्रसासनखौ आरो जोंनि इलेक्सन अफिसार बिथांमोनखौ आङो खावलायदों जाहाथे बिनि सायाव एसे नोजोर होयो सिङाव एसे आइबिफोर फाथायनानै बायदिसिना रोखोमनि संगालिफोर फाथायनानै जाहाथे बेखौ एसे नायो बिनि सायाव आङो खावलायदों। नोंथांनि बियाबाव एपिडि राजखान्थि हान्जानिफ्रायबो बिजाथि होनानै सिङाव हाबबाय थानाय आरो बिथांमोना देरहागोन बायदि दाबि खालामदों थारैनो गोहोम गोग्लैयो। बयबो देरहागोनखौ बुङो बयबो देरहागोनखौ बुंगोन जोंबो बुङो बिसोरबो बुङो खिन्थु सोरखौबा देरहागोन जेनगोन होननाया बे रायजोफ्राबा एक्जेक्टलि मा सानमारदों खिन्थु जोंनि नुनायावथ' माबा मोनसे मास गेदारिंफोरखौ जों नुवाखै जोंना 11थायाव खैला मैलायाव जोंनि हाग्रामा सारनि प्रग्राम जों लाबाय बेयाव नोंथांमोना फैदो जों खमसे खम बेयाव 12, 13, 15, 16 हाजारसो मानसिजों गेदारिं खालामनायनि माबा लादों आरोखि प्लेनिं लादों नै दासो जोङो NOC लाबाय गोजौनिफ्राय जोंनो हरबाय प्रग्रामखौ बेयाव नायदो दाखालिबोथ' मोनथामल' फाथाबारि उगुरि नांगोलभाङाजों 8,000सो मानसि जादों नोंथांमोनाथ' दंमोन ना
दिनै दा 7था जागोन 7था प्राइमारिनि जागोन बेयाव बेसेबां जायो बेयाव बेसेबांमोन बेयाव बेसेबांमोन जों जेसेबां जइनिं खालामदों बे जइनिं खालामनायनिफ्राय 100 जनाव 2 3ल' बेक जादों जोंनिफ्राय दिनैबो आं खालामबाय साहाजों आङो खालामदों नामखौ आं बुंथ'ला नङाब्ला दानो फैसा गाद्दि सोमलाबायना हैलायगोन बेनिखायनो माखासेया सेक्रेट आरो माखासेखौथ' जों हगारा जायफ्रा हगारनो थिनो मिडियायाव बेखौल' हगारो जइनिं जानानै मिडियायाव हगारियाथ' हिसाब दं जोंना जोङो जेबो गिनाय गैया आरो गुबुन पलिटिकेल पार्टिनि सायाव सोरबा कंग्रेस एपिबि माबा मोनसेनि सायाव जों रावखौबो जेबो बुङा बिसोर गावबागाव मावनांगौ मावथों बिसोरहाबो आइडिय'लजि दं जोंनि फाइटिंआ जोंनि बुंनांगौ खोथाया जाहैबाय इउपिपिएलनि सायाव जों बुङो आरो लकेल ट्रेक्टर पार्टि आरो एबसु बिथांमोननिसिम जों बुंगोन जे नोंथांमोनहा एथ' जुदि केन्डिडेट होलायनो हायै जुदि पार्टि बेयाव खालामदोंब्ला पार्टि खालामनायनिख्रुइ पार्टि खालामिया साबसिन बे खोथाखौ आं बुंबाय आरोखि थाखा फैसाजोंल' सब किसु डिलिं जुदि सानदोंब्ला ना माबा मोनसे दङ बे नोंथांमोननि खोथा खिन्थु बेयावनो प्रमान जायो जिखि जाया मानो जे केन्डिडेट होनो हानांगौमोन लकेल होनो हानांगौमोन नै बेखिनिखौ जों बुजिदों